हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोना आसाम स्पेशल टेट आनजादनि थाखाय नेनानै दंबाय थायोमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां ओंखारनानै फैदों। जुदि नोंथांमोना स्पेशल टेटनि थाखाय एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन अब्ला बेनि जि एग्जाम बे एग्जामा फैगौ अक्ट'बर दानाव जानो थांगासिनो दङ आरो बेनि थाखाय नोंथांमोना एडमिट कार्डखौबो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। स' बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आसाम सर्व शिक्षा अभियान मिशना जानो गोनां जि आसाम स्पेशल टेट एग्जाम बेनि खालारखौ फोसावनानै होबाय आरो बे फोसावनाय खालार बायदियै बे एग्जामा जागोन फैगौ अक्ट'बर दाननि 3थि खालाराव। बे एग्जामा सिगाङावनो जानांगौमोनब्लाबो कर'नानि थाखाय जानो हायासै होननानै सर्व शिक्षा अभियान मिशना मोनथिनो होदों। स' बेवहाय नोंथांमोननि खालार बायदि बेवहाय होखानाय खालार बायदि नोंथांमोना नुनो मोन्दों एग्जाम डेटआव दङ 3 अक्ट'बर 2021। बेनिफ्राय एग्जामिनेशनखौ अथ'रिटिस खालामदों बेवहाय बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम थामहिनबा सेबाया। एग्जाम नेमाव दङ स्पेशल टिचार एलिजिबिलिटि टेस्ट थामहिनबा टेट। एग्जाम टाइपआव दङ टिचार्स एलिजिबिलिटि टेस्ट। बेनिफ्राय नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बे एडमिट कार्डखौ थांनाय 10 सेप्तेम्बर 2021 खालारनिफ्राय होनाय जाबाय होननानै बेवहाय फोसावनानै होदों। बेनिफ्राय नोंथांमोना जे बेवहाय इउनिक आइडि आरो पासवर्ड होदोंमोन नोंथांमोना बे इउनिक आइडि आरो पासवर्डखौ होनानै नोंथांमोना नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' नोंथांमोननि थाखाय बेवहाय सुबिदानि थाखाय बेवहाय अफिसियेल वेबसाइटखौबो होनानै दोनदों। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों थांनानै नोंथांमोना नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। खालि स्पेशल टेट आनजादाल' जागोन जेनेरेल टेट आनजादखौबो आसाम सरकारा खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों आरो बेनि थाखाय बेनि खालारखौ फैगौ समफोरनि गेजेराव ओंखारगोन होननानै मिन्थिनो होदों। स' जायफोर बिथांमोना बेनि थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो दङ बिदिब्ला बिथांमोना मोजाङै मोजां प्रिपारेसन खालामबाय थादो। नाथाय प्रिपारेसन खालामै गावनि हल टिकेटखौ डाउनलड खालामनानै लानो थाखाय दाबावदो। स' बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ।